हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय। आरो बुथेते महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंहाथ' दासान्दि मोजाङानो नंखाया, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव आंनि न'खरनि जानाय लोंनाय, मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनोसै आरोना लोगोफोर, साबस्क्राइब खालाम खालाम आरोना। ओमफ्राय जायफ्रा खालामदों बेसोरथ' अलरेडि खालामखाबाय। ओमफ्राय जायफ्रा गोदानै नायफ्लांदों बिसोरनि थाखाय सोदै लोगोफोर। बेनिफ्राय माने मैया भिडिअ होनाया आंना फुरा माने बबा बबिसो जालायबायहाय लोगोफोर। मानि कार'नाव जायो माने हमनानैनो मोनलायलांला आरोना। ओमफ्राय लोगोफोर, बेफोरबायसा माने बबा बबि जायोब्लाथाय भिउआबो माने फैथारा आरोना। माने होनबाथाय खायसे खायसेफोरा नायनो रोंबाय, खायसे खायसेया नायनो रोङाना। ओमफ्राय जों इउटुबार जे इउटुबारल'सो सेटिङाव थुनानै माने अरिजिनेल माबायाव लेंगुवेजाव थुनानै होबाथाय नुयो ओरै होननानै जों बयबो माने मिथिखाबाय, मिथिखायोखा होमबा, नङा होमबा लोगोफ्रा? ओमफ्राय किसुमान माने मा होनो, किसुमान माने आइडि गैयिफोराथ' गैलाना, नुवा आरो बिथांमोना आरो थुनो रोङाना। आरो खायसे ओइ आबार' राबार, ओमफ्राय खायसे खायसे माने थुनोनो रोंथारि थायो, जेनेबा बबाव थुनानै बबाव माबोरै नायनांगौ। बिदिनो बबायलै माथो नायनो होननानै खायसे खायसे नाया आरोना। ओमफ्राय माने ओंखायनो माने भिउआनो बुहुत खम जालाङो। ओमफ्राय लोगोफोर, बिराद मोजां पार्टिनि, बार्थडे पार्टिनि भिडिअमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बुहुत माने खोथाबो बुंदोंमोन आंनि नैबे गगा मोननायनि सोमोन्दैबो। ओमफ्राय दिनै माने बुंबावनोसै आरोना लोगोफोर। बिराद गगा आरोना, ना गुरबाय थानानै गुरसिन गुरसिन नायाबो सानबा गाहाम गुरबाय, बिदिनो देहायाव थान्दा गोलैबाय आरोना, गुसु जायोना लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो नायाबो इन्टारेस्टिं मोना नङा मोनबोयो गोबां गोबां ना। इनिफ्राय थाङाबाबो थानो हाया होननाय बायदि आरोना। नानि मुहिनिया बेलेग आरोना लोगोफोर। ओमफ्राय नाखौथ' बायनानै जानो हाया नङा, जानो हायो, फवासे नायालाय माथो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय अब्लाबो बेफोरबायसा नाखौ मोननो थाङा आरोना, लकेल नाफोरखौ, माने दैमानि नाफोरखौ मोननो थाङा। ओंखायनो बिराद इन्टारेस्टिं जानानै माने नाखौ गुरनो थाङो आरोना। नोंथांमोना माने साननो नाङा आरोना, गाज्रि साननो नाङा। ओमफ्राय लोगोफोर, बार्थडे पार्टियानो जाहैबाय जोंहानि बिहावनि बिनानावनि फिसौलानिमोन आरोना पार्टिया। ओमफ्राय माने खोन्थाफिनबावनाय जाबाय आं, जाय जाया माने थुनानै नायाखैमोन बिथांमोननो आं फिन खेबसेबाव माने खोन्थाफिनबावबाय। ओमफ्राय नै माथोआ जि खस्थ' आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंना गगा मोननाया थाब हामा, ओंखायनो माने आङो ब्लगखौ गगा मोनबा हामगोन माबा लागोन होननानैबो माने साननानै लायासै आरोना। एबाजिनो गगा मोननाय फाजिनो नोंथांमोननो सेयार खालामबाय आरो नोंथांमोनहा एसे बेलेग खोनागोन आरोना। नै एकदम अबस्था गैया आरोना लोगोफोर। ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' इदिनोसो गगा मोनबा मालाय बहाथो जिरायनानै थानो मोनगोन, नङा होमबा? गथ' गथाय गोनां, सोरबा गाबख्लेयो, सोरबा मायो, बेफोरबायदिनो अनेक खामानि आरोना। ओमफ्राय आङो नै सियाराव एसे जिरायस्रोलायनानैसो आङो नोंथांमोनजों इन्ट्र'खौ होनाय जाबाय आरोना। इन्ट्र' होनाय फाजिनो ओमफ्राय बोरमा खुगा बायसा लेब लेब बखिलांबाय आरो। ओमफ्राय लोगोसेनो माने नै लोगोफोर, बे फटाखौ नोजोर होनाङा दै लोगोफोर। बे फटाखौ माने मैया बोरायखौ बाजाराव लाबोनो होदोंमोन आं, फटा गैयाहाय बोराय, फटा लाबोफा, ओमफ्राय एसे मिडियाम साइज लाबोफा, बांद्राय गिदिरबो नङा, बांद्राय फिसाबो नङा होननाया। हनै नै माबा बिहु मोसाग्रा बायसासो लाना फैबाय आंनो। उपाय गैयाना, मोनसे लादबबाय आरोना लोगोफोर, नङाबा लांदांदां मोनो। आरो बै मोनसेखौबो लिकुइडफोरखौबो माने होबाथाय माने मोखां सुबानो खारो नालाय लोगोफोर, ओंखायनो माने लिकुइडखौबो लायो लानाया, ओमफ्राय मोखां सुबानो खारो, गोलोमबानो खारो। ओमफ्राय नै बेसेबा गिदिर लाना फैबाय नै। आरो मोनसेयाथ' बिराद गिदिर लोगोफोर, इनिख्रुइ देरसिनबाव होमबा मा बुंनांगोन आरोना लोगोफोर। थुदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। दानिया संनाय खावनायनि लाहार फाहारावसै आरोना लोगोफोर। उपाय गैया आरोना, देहाया मोजां नङाब्लाबो रावबो गैखाया, हारसिं देहा, माथो खालामनो? फिसाफोराबो बेनो हौवासा गोजा, ओमफ्राय मोनसेबो खामानि मावस'नाय मोना आरोना। ओमफ्राय दाथ' आरो हारसिंजो, बिजावजालिफोरबोथ' गैखाला, बेनो आरोना। माथो उफायबाव? बेखौ दा मावगोन होनबाबो दायनो मावखानांगोन, नों निजेनि आखाइनि खामानिखा, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दायो मा मा सङो, संनो लादों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बे बेदरखौ माने आं नोंथांमोननो सेयार खालामनो बादोंमोन, अब्लाबो माने गोसो गैयामोन आरोना लोगोफोर। गोसो गैयाबाबो माने नोंथांमोननो सेयार खालामनाय जाबाय आरोना। बे बेदरा जाहैबाय लोगोफोर बादालि बेदर आरोना। किसुमान किसुमान बेदरफोरखौ माने इउटुब बा फेसबुकनि गेजेरजों माने फोरमायजाया लोगोफोर, दाय दङो। बे बेदरा जाबाय बादालि बेदर दै लोगोफोर, बादामालि। बे बेदरखौ माने आङो बिराद। खस्थ' मस्थ'यैसो मोनबोनाय जादों आरो बे बेदरखौ आं माने बुथारनानै लाबाखै दे लोगोफोर। बे बेदरा माने बादालिया लाइनाव नांनानै आथिं थोंनैया दिन्दां फादां जानानै थैखाना दंमोन, हरनिनोमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय आङो फुङाव बोरैबा बाबुखौ बेरायनो थांनाय समाव फटनो नायसननानै बे माबाखौ बादालिखौ नुसननाय जादों आरो ना। नोंथांमोना साननो नाङा हाग्रानि जुनादफोरखौ माने बुथारना जादों मादों ओरै होनना साननो नाङा। आजिखालिथ' बुहुत माने फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों बुहुत मानसिफोरखौनो माने बेफोर हाग्रानि बेदरफोरखौ जानायाव माने दाय दं होननानै आं खोनानो मोन्दों। अब्लाबो माने आङो थैनाय बुस्थु नालाय नोंथांमोननो एसे सेयार खालामनाय जाबाय आरो, नोंथांमोना गाज्रि साननाङा। ओमफ्राय नै जि मेजेम हायलै लोगोफोर। ओमफ्राय आङो मेजेमनि टाबावनो माने अयथासार मेजेमनि टाबावनो माने आलु दरनै होनाय जाबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ आं दै होनानै मोजां फोमोनफिनगोन। ओमफ्राय नै ओजोंहाय बानलु सानलु देनायखौबो हरथ'वाखै आङो, दा दसे उनाव हरगासिनो। बेखौ दसे माने खोबहाबनानै एवबाय थानोसै। मोनजाफेरै बेदरखौ दिनै मोनजानोसै लोगोफोर। बेफोर बुस्थुफोरखौथ' आरो मोनजानोनो थाङा नालाय जिहेथु, ओमफ्राय माने जानोबो लुगैनाय मोनो आरोना मोनजाफेरै बुस्थुफोरखौ। ओमफ्राय नै माने दिनैसो फार्स्ट टाइम मोनजादों होनबाबो जायो, बेबो माने लाकियावसो मोनजाबोदों लोगोफोर, लाकियावसो मोनजानाय जाबाय आरोना। बोरैबा थबनो नुसननायखायसो मोनजाबाय, नङाबाथ' मोनजालामोनानो। ओमफ्राय नै बिराद मोजां खोबहाबनानै एवफ्रामबाय थाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय दै एसे होना हरबाय एसे गुरै जानायनि, हाग्रानि बुस्थु ना आरो जानला मोनला माने बेदरफोरखौ आधा मिदा एवनानैबो जाजाया किसुमान बेदरफोरखौ। ओमफ्राय नै बिराद माने मेजेमबो दंमोन आरो। ओमफ्राय दुन्दिया गोरलै होना हरनोसै, मस्ला मस्लि होहरखाजोब्बाय। दैया एसे रानबावनांगौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै थेवब्लाबो माने दुन्दियाखौ एसे होना हरखानोसै आङो, अबा माबाफोरा देन्थाफोरा मोननो नागिराना। ओमफ्राय दसे माने जबहोनोसै, गोदौ होबाय थानोसै। जब्बायानो फ्राय, थेवब्लाबो माने एसे जबाव होनोसै आरो, रोसि रोसिद्राय दोना। थुङाजोंनो बोरैबा मोनलायलांबाय नै आंहानि बेदरखौ मोनबायबो लोगोफोर। थुङाजोंनो बोरैबा नुलायलांबाय आरोना, सिनाया सिनायानो। ओमफ्राय मोनबायबो लोगोफोर, नै जि बरिया मोनखाबाय। मानो लाबोदो इखौलाय, मायाव मिलायगोन इलाय? हा अमा आदार रुनो नामा? इ अमा आदार रुबाबो ब्ला ब्लासो खामगोनहाय इयो। गाथा गाथानि देन्था नै जि मोजां रानखानायखा आरोना, स्रेम स्रेमनो ब्ला ब्लासो खामलाजोबलाबायगोन बियो। थेवब्लाबो अरजाला दे, गोजां बोथोराव सोलिसाबो। अर सायनायावबो मिलायगोन ना, अमा आदार रुनायावबो मिलायबाय, अर सायनायावबो मिलायबाय। गैला ओमफ्राय लाबोला लोगोफोर। जिगाबखौ जाबखांबायमोन आरो जोंहा नै, ओमफ्राय जे थोनाय नङा आरो होननानै बोराया थेलानै लाबोबाय न' गाहायनिफ्रायनो। मोसौआथ' मानैल', अब्लाबो माने दैज्लांफोराव होनोनो जायगा गैथाराना, जिगाबावनो खाना दोननांगौ जाहैयो। ओंखायनो माने थोआ जाजानो गिनानै थेलानै मोनसे लाबोबाय। जागोन दे, लायनांला। बया बया जाबायबालाय मानोथो लाबोखो? माबा जायाखैमोन इयो, बया बुख्रियाखै, लायनांला दे, जाबाय थोसिगोन इयो। जिगाबनि दिनावबो जिगाब जाबथुमनानै बुथुमनानै दोनाबा उपाय गैयाना लोगोफोर। मोसौआबो बिराद खस्थ' जायो दैज्लांफोराव, माइ गायबाथाय, गायखांजोब्बाथाय जायगा गैयाना होनो। ओंखायनो माने नै आरो बुथुमनानै लाबोबावबाय बोराया। लाल साखौनो खोरोरो लोंना हरनोसै आं लोगोफोर, ज्रोम ज्रोम मोनलायनाय हाइजें होनानै नै बरियानो देहा सोलेरफोराबो एसे स्रां मोनगोन खोमा, गगा सगाफोरा फुदुंनानै लोंना हरनोसै र', स्रां स्रां मोनलायनाय। खुरैयाव लाखाबाय नै लोगोफोर, खुरैसे ग्रद लोंना हरनोसै गोदोनि बायदि। नै लोगोफोर, इदि खुरैयाव लोंनायानो लायोनो जोंनि बाक्सानिफोरासो बांसिन खुरैयाव साहा लोङो लायोनो। खेबसे इदि सोरनिबा एलबियाव हाबनानै थांदोंमोनहाय आं लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो गावसोरो खुरैयाव साहा लोंनाय लोङैनि रायलायगासिनो दंमोन आरोना। ओमफ्राय आंहाबो बेयाव गेजेराव फटनो हाब गारना होनानै माने आंखौ होनहरबायना, आब'आबो बाक्सानोसै खोमा, बयाव गाज्रि मोननाङा दे मानाङा दे ओरै होनहरबाय आरो। बांसिन माने बाक्सानि मानसिफोरा खुरैयाव साहा लोङो जाहैबाय। ओइ नंगोना नङा मिथिलाय लांला, गोदोनि बुरैफोराथ' लोङोमोननो आरो। ओमफ्राय दानि जुगावथ' आरो बहाथो खुरैयाव साहा लोंबावनो, नङा होमबा लोगोफोर? आजिखालि सब स्पेसियेलि कापफोर ओंखारलाबायबायना। ओमफ्राय गोदो माने गोदोनि दिनावथ' बांद्राय खुरै गैखायामोन नालाय, दानि जुगाव खुरैयाव साहा लोंला ओरै होननानै आङो माने होनहरफिनदोंमोन आरो। ओमफ्राय बेयावबो माने होनबावबायसो इयो, दाबो लोङो आब', दाबो लोङो, दाबो साहा साइडखै बाक्साखैजाय। साहा लोङो ओरै होननानै। गाव बबेनिमोनथाय आङो मिथिलायलांला आरोना, बावगारलायलांबाय नामफोरखौबो। ओमफ्राय लोंना लानोसै दायो। मैथा खाबाय लोगोफोर, नै मैथा बिफांखौ दानफायबाय। ओमफ्राय ना गोरानजों संनोसै आरो, एसे गगा सगाफोराबो रुंनाय बायदि ना गोरानजों मैथाजों मैथा बिगुरजों। ओइ थाला नोंबोसो गुजुद' आंगिगि। ए माथो नोंबो बोरैबासो मानसियालाय। आंबो लोमजादों। ओमफ्राय लोगोफोर, मैथा बिगुरजों ना गोरान मोनसे संनोसै आरो बाथोन। बिराद जानो लुगैना दं आं मैथा बिगुरजों ना गोरानजों, माने जाथारिया गोबावसैमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नै सुखांबायबो सायखांबायबो, मैथा बाथोना मोनबायबो आंना। नै लोगोफोर, गोजा जालायबाय आरोना। दुन्दिया सुन्दिया एसे होना हरनोसै। दुन्दिया गोरलैनि दिनावलाय दुन्दिया होनो मोनाबाथाय गोसोखौलाय बोरैबा मोनखागोन ना, नङा होमबा लोगोफोर? ओंखायनो माने दुन्दिया गोरलैयालाय खाबानो मोनो न'आवनो। ओमफ्राय जि नै लोगोफोर, आं गुरनाय नाया, ना गोराना दाबो जोबाखै। ना गोरानालाय बांसाब साब जादोंमोन आरोना, सानफ्रामबो गुरहैनाय नालाय। ओमफ्राय दुन्दिया दोंनैसो एसे होनानैसै। दुन्दियाखौ दा लायबावनांगौ र'। जाबायबो, जाब्बा जुब्बासो आंनाबो, बाराखौबा थाब्र' थिब्र'। ओमफ्राय नै लोगोफोर, आरो मोनसे दंबावोसो आरोना। दाखालि जे अमा बुथारनाय भिडिअ होदोंमोन ना आङो, बे अमाखौनो माने गोरानखौ एसे हरदोंमोन नाया। इनिफ्राय आङो बेखौनो माने बोरायनो एवना होनोसै। फिसालायाबो जाया नालाय, जिहेथु अमा गोरान सोरानफोरखौथ' फिसालाया जानो नागिरा। ओमफ्राय नै जाहाय आरो देल' देला देनानै लाबाय। ओमफ्राय जेबो होलायला आङो बेखौ लोगोफोर, ओरैनो माने एवना होनोसै फालौ ज्रोम ज्रोम होनानै। दोनबाय थालालाहाय आं, खनसेनो माने एवना होनोसै। दोनबाय थाबा गाज्रिसो जायो आरो फोरानबाय थानोबो बेनो आरोना, मावजियानो जि खायसोखा। ओंखायनो खनसेनो एवनानै सानावबो जाथिसै हरावबो जाथिसै। आंबोथ' जाखाया नालाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौ अमा जाया होननानै। मोनबायबोहाय नै लोगोफोर, अमा गोराना जि बरिया मोनखाबाय आरोना। बोरायनि थाखाय एकदम स्पेसियेलि अमाया बिराद मोजां मोनो आंना बोराया अमाखौ। ओमफ्राय दुन्दिया एसे होना होबाय। ओमफ्राय एसे रानबावगोन आरोना, इदि रोसि रोसि दोना, एसे फोरानबावनोसै। बांद्राय रोसि रोसि दोनबा बोरैबा मोनोना अमा गोरानफोरखौ। ओमफ्राय बिराद बुरजा दै होदोंमोन आं, नैखिनि होदोंमोन लोगोफोर दैखौ, बेसेबा बुरजा होखादां। ओमफ्राय जबना जबना दायो नैखिनि आरो जब होबावनोसै एसे।